जोंनि बर' हारिनि थाखाय जों बयनिबो थाखाय जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय जोंनि समाजनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दिनै मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि एबा बिग्रायारि एनडिएफबिनि गायसनगिरि डि अर्नबला एखनब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे सा 12 जन सुबुंनि देहायाव जि COVID-19 पजिटिव मोननायनि जि जाथाय बे जाथाया जों बयखौबो सोमोनांहोदों आरो जों बयखौबो दुखु मोनहोदों आरो जोंनि गोसोआव गोबां सोंलु सोमजिहोदों दिनै जुदि थारैनो सार बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिव मोननाय जादोंब्ला बिथांनाव बोरैहाय मोनखो बिथांनाव COVID-19 पजिटिव मोननाय जादों नाथाय बिथांनि नखराव मानि थाखाय खौरां हरनाय जायाखैमोन आरो बिथांखौ दिनैसिमहालागै मोजां रोखोमै ट्रिटमेन्ट खालामनाय जादोंना जायाखै बेखौ लानानै जोंनि रायजो राजाया गोबां सोंलु सोमजिहोदों गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबांचा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै भिजिट जादोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बेखौ मिजिं थिबाय आरो नोंथांमोन बयखौबो आङो गिबियावनो खावलायगोन गिबियावनो नोंथांमोननि सेराव आरज गाबगोन जे डि अर्नबला सार एखनब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि बिग्रायारि बिथांमोननि देहायाव जे COVID-19 पजिटिव मोननाय जादों बेनि सायाव नोंथांमोन बयबो आरज खालाम जे जायफोर बिग्रायारि बिथांमोना जों बयखौबो रैखाथि होनो थाखाय जों बयखौबो मोनसे गेरेमसा माहारि महरै गसंथानो थाखाय बिथांमोना नाजानो हादोंब्ला जों बयबो बिथांमोननि थाखाय आरज खालामनो हानांगोन मानो होनोब्ला बिथांमोना जोंनि नखरनि बिगोमा हिसाबै आरो जोङो नखरनि बिगोमानि सायाव जों बयबो आरज खालाम जाहाथे बिथांमोननि देहाया थाबैनो थाब हामनानै फैयो आरो जों बयनिबो थाखाय सासे गोख्रों बिग्रायारि महरै गसंथानो हाफैफिनो बेनि सायाव जों बयबो आरज खालाम बेखौनो आं मिजिंथिदों लोगोसे बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम आरो बिथांमोनखौबो खावलायो जे जोंनि सार बिथांमोननि थाखाय बयबो आरज खालामो बेखौ आङो खावलायबाय दिनै जोंनि गोसोआव गोबां सोंलु सोमजिदों जे बिथांनि देहायाव दिनै COVID-19 पजिटिव मोननाय जादोंमोन नाथाय बिथांनि नखराव मानि थाखाय जे COVID-19 पजिटिव मोननाय जाथायखौ मानि थाखाय फोरमायहरनाय जायाखैमोन आरो बिथांखौ मानि थाखाय बेफोरबायदि माने लांलाय लाबोलाय खालामबाय थानाय जादोंमोन दिनै गोबां सोंलु सोमजियो दिनै जोङो खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे रन्जन दैमारि सारनि आंगोनिबो आंगो बिनानाव अनजलि दैमारि आब' बिथाङा खौरां बुथुमगिरि बिथांमोननो फोरमायनाय बायदिब्ला रन्जन दैमारि सारनि देहायाव जि लोमजानाय जादोंमोन एबा बिथांनि देहायाव जि COVID-19 पजिटिव मोननाय जादोंमोन सेम्बल लांनायनि उनावहाय जे बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिव मोननायनि उनावहायबो बिथांमोननि नखराव मानि थाखाय खौरां हरनाय जायाखैमोन बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जे बिथांनि देहायाव जे COVID-19 पजिटिव मोननाय जादों बेनि खौरांखौ नखरसिम हरनाय जायाखैमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनो फोरमायनाय बायदिब्ला जे बिथांखौ गुबुन मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे माने सेन्टारसिम बेफोरबायदि लांलाय लाबोलाय खालामनाय जादों माने एम गैया एबा बै जायगायाव सिट गैया आरो गुबुन मोनसे माने सेन्टाराव बेफोरबायदि लांलाय लाबोलाय खालामनाय जादों नाथाय बिथांमोननि नखरा बेखौ दुखु फोरमायदों जे सोरबा सासेनि देहायाव जेब्ला COVID-19 पजिटिव मोननाय जादों अब्ला बबे मोनसे सेन्टाराव बेफोरबायदि मासि दङ एबा बबे मोनसे सेन्टाराव बेफोरबायदि एम दङ बेफोरखौ बिथांमोना गिबियावनो संदाननानै लांनांगौमोन थाबैनो बिथांमोनखौ ट्रिटमेन्ट खालामनांगौमोन नाथाय थाबैनो सम बायदियै बिथांमोना ट्रिटमेन्टखौ होनो हायाखै बेनि थाखाय दुखु फोरमायदों आरो जों बयबो दुखु मोनदों मानो होनोब्ला रन्जन दैमारि सार बिथाङा जों बयनिबो नखरनि बिगोमा आरो जोङो जेब्ला गावनि नखरनि बिगोमाया बेफोरबायदि जाथायाव सोमजियो जों बयबो दुखु मोनो बेखायनो आं नोंथांमोन बयखौबो खावलायदों जे बिथांनि देहाया थाबैनो थाब हामनानै फैयो बेनि सायाव नोंथांमोन बयबो आरज खालाम बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ खावलायफानो सानो जे दायो जोबोद जुब जुब अखानि थाखाय गोबां भुटान बिथिंनिफ्राय माने दै फैनायनि जाहोनाव दिनै गोबां माने दैबानाफोर सोमजिदों आरो बेनि सायाव नोंथांमोन बयबो आरज खालाम जायफोर बिथांमोना दैबानाजों दिनै भुगिनो गोनां एबा दैबानाजों लोमसाव जानानै दिनै गोबां खैफोदाव गोग्लैना दङ बिथांमोननि सायाव आरज खालाम आनान गसाया बिथांमोनखौ जाहाथे अनहरो थाबैनो थाब बे दैबानानि दैखौ रानहोयो आरो बिथांमोननि जिफोर आबादफोरा गोबां खहा जालांबाय बेनि थाखाय
आनान गसाइनाव आरज खालामो जे बिथांमोनखौ एसे अनहरो आरो नोंथांमोन बयबो आरज खालाम बेखौनो मिजिंथिनायजों लोगोसे आंनि बे शर्ट भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोन बयबो आरज खालाम जे बिथांमोननि थाखाय रन्जन दैमारि सारनि थाखाय दैबाना लोमजानाय बिथांमोननि थाखाय आरो जायफोर बिग्रायारि बिथांमोननि सायाव जे दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां बिग्रायारि बिथांमोननि देहायाव दिनै COVID-19 पजिटिभ मोननाय जादों बिथांमोनाबो थाबैनो थाब हामनानै फैयो आरो जों बयनिबो सेराव सासे गोख्रों बिग्रायारि महरै गसंथानो हाफिनो बेनि सायाव नोंथांमोन बयनिसिमबो आरज खालामगोन होनना मिजिंथिनायजों लोगोसे आङो एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।